आंनि रंजाय उथुसुनिफ्राय दै नोंथांमोन नायलांबाय था फारि सेन नै मानोबा फैदोंमोन नोंथांमोनहा बाथौ मन्दिर नायनो फैदोंमोन जों साहित्य एक्जिबिसननि नायलांसै फारि ना होमबा बेनो जोंनि गोदो गोदायनि रायजो जानायाव बिदिनो नांला मोखाङाव बिबार बायदिसिना गायनानै समायना खालामो आयंमोन मादैमोन मा खालामदों नोंसोरो एम्फौनि बिलाइ खादों ओमफ्राय एम्फौआ दङ ना नै एम्फौ गिदिर गिदिरथार नैबे माइ सौग्रा इन्दि सि दानाय बियो ना नों दानो रोङो ना रोङा दा रोङो ना आरो एम्फौ फिसिदों नेमाथ' दाबोनो दङ नङा होमबा औ दङ ओमफ्राय दा माबे जौदो जुमायबोथ' थाखायो गोदोनि नेम निथि हिसाबै ना होमबा दाहाल ना थुंग्रि बिलाइ खादौ इसिङाव ओंखाम संबाय माइनाव बिन्दो दं माइनाव गासैबो दं आथाल थागोन बेयाव बेदर फोरानग्रा ना फोरानग्रा अरदाब थाबाय थामजां गेन्द्रायाबो बेयावनो थागोन खाथिनि फिनायफ्रा खालाय सोनो मोना दुगैयालासिनो हाबनो मोना सेन्देल जुथाजों हाबनो मोना बेबायदि आरो ओमफ्राय बिनिफ्राय नैबे अखङाव मानसि जिरायगोन आलासि जिरायगोन ओंखाम दै जागोन साहा लोंहैगोन ओमफ्राय बे आलासिया बे न'मा न'नि बे सिङाव उन्दुनो मोना बेयो मोनगोन आरो न'निया मोनो बेयाव उन्दुनांगोन बियो सौरानाव उन्दुनांगोन बै सौरा न'आव जाहैबाय न'नि गृहिणीया बोराय बुरै थागोन न'खरनि मुरब्बिया थागोन गेदेमाया थागोन नैबेयाव बेयाव गेदेमाया थागोन बिहामजोफोर लाबोबा हाबा जोबखांनानै अखाङाव फज'नानै दरा खैना गोदानजों हौवा गोदान ओंखाम दै जाहोनोसै बिनिफ्राय ग्रोब खफ्रायाव दोनोबा न'खरनि बिगुमाया खफ्रायाव सोना दोनसै आरो बेयाव दाउ फाननाय फिथोब फाननाय अमा फाननाय हांसो फाननाय थाखा फैसा बेफोर गासैबो जमा बे थफ्लायाव सिब्बायाव थफ्ला खाना दोनसै गोदो आलना गैयामोन गद्रेज गैयामोन बाक्सु गैयामोन बेयाव माने खानानै बेयाव एखेबना दोननानै जि गोथार खोबना दोनसिगोन मोना बेयाव लाबोनानैखि बाथौ फिदिंहोगोन खनबा बिनिफ्राय माइनाव फिदिंगोन बाथौखौ खुलुमगोन माइनावखौ खुलुमगोन मानो मोना जानो गावनि मानसि लाबोबालाय गुबुन मानसि लाबोबा बेयाव उनाव आरो जोंनि हारिनि धोरोमनि माबानि खान्थिनि गेजेरजों बेखौ थारनांगोन फोथारनांगोन हाबा होनांगोन बिहामजो ना लाबोथारनानै मानो हाबनो मोना मोनो ना होमबा आरो अननानै इसिं न'आव सेन्देल जुथा गाननानै दाहाब नैबे इसिङाव आरो बे इसिङावहाय ओरैहाय जागोन आरो बेयाव ओरैहाय आरो नै बे फट' लादो नै माइनाव बिन्दो बै माहेन्दो बे जों माबा सुंग्रिबाय दौरि आफा बिथांमोना बेयो आरो ओमफ्राय बे फेस्टायाव ओंखामदो ओंख्रिदो फज'ग्रा ओमफ्राय बे मालदां थागोन बेबायदि अरदाब थाबाय बै जाबाय आथाल एनि आथालाव बेयाव जों मुला गोरान फोरानगोन नारजि गोरान फोरानगोन ना फोरानगोन बेदर फोरानगोन बेयाव साव दोनबाय आरो बाख्रि मावनाय दांनाय माबानि आगजुफ्राबो थाजोबगोन आरो ना हमनाय मावनाय दांनायनि गासैबो थाजोबगोन आरो नैबे माइ बाख्रि आरो लोगोसे नैबे सोरखि ओमफ्राय नैबे जाहैबाय उगाय ओमफ्राय नैबे जाहै माइज्लिख' थारमाने नैबेयाव जोङो माइज्लिखौ गोदोनि बोराय बुरैया दोनोमोन ना होमबा गोदोनि आबादारियाव बिदि माइज्लिखौ दोनोमोन आरो लोगोसे नै बाख्रियाव थाजोबो ना होमबा गासिबो एभ्रिथिं बुस्थुआनो दिना गोदोआव गुबुनाव दोनामोन नालाय बोराय बुरैफोरा बाख्रियाव दोनजोबोमोन दा बेखायनो जोंबो दिनै बेखौ उननि गथ'फोरा नायफिनलांथोंसै होननानै खिथिफिननाय जादों आरो खफ्रि सान्द्रि खफ्रि गांजेमा खफ्रि मैगं खादा सान्द्रि खबाय ना जोबग्रा फल' जेखाइ सेन सान्दांगा आरो नैबे जाहैबाय मोसौजों बोनाय गारि मोसौनि साखा बेबायदि आरो नैबे जाहैबाय फल'
बेयो फल' नैबे जाहैबाय सिंखाय आरो जाहैबाय डन जोंनि आबादारिनि न'आव गासिबो एभ्रिथिं बेसादफ्रा दंजोबो नै नैबे जाहैबाय हाथर दुखुग्रा हाथुरा बे बेबायदि खोथिया फोदों बे खोथिया फोनानै बेबायदिनो जोंनि आबादारिफ्रा मावनानै जायो लोगोसे नै हालौदों नै आरो लोगोसे बे खोथिया जाहैबाय नै खोथिया आलि दानदों नै बियो आबादारि बिथाङा आलि दानदों नै माइ गायदों नैबे माइ गायजेननायाव आग लादोंलै र' जाबाय माइ गायजेननायाव दिनै आग लादों थारमाने बिसोरो माइ गायजेननायावबो मोनसे बर'नि नेम निथि दं नालाय बेखायनो आग लाजेनदों लोगोसे नै जोंहा माहाजोननि थारमाने माहाजोननि माने गारजेन बे गारजेना गेलसि लानानै साहा होफैदों न'खर संसार जानायाव गथ'खौ लानानै फैफादों नुवाखै नायलांबाय था लोगोफोरा माइ गायनायाव खुलुमलायदों आरो लोगोसे नै जोंहा माहाजोन बोराया माइ बानदों बर' हारिया बेबायदिनो मावनानै जायो नालाय आरो लोगोसे माइआबो दाबो दं नैबे माइथिलि हाबाय माइखौ हाबाय नै कार्तिक मासनि 1 अक्ट'आव माने माइनाव लायो लोखि लायो बेखायनो नै लोखि लायबाय नैबे बाथौ आनान गसाया जेन जोंखौ मोजाङैनो अनसायो आरो मोजाङैनो रायजो जालांनो थाखाय बोर सारस्रिहरो बेखौनो आफा आनान गसाइ बाथौनाव आर'ज गाबदों फैगासिनो दं दमासिया बेनो गुदि जोंनि बाथौ धोरोमनि नेम आसार खान्थि खोमा बेलागुरखौ मानो लुनाय जायो मागो दमासिनि मोनसे बर'नि सेथि फोरबो होनना फालियो दिनै आङो नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैमुनगराव दंफैयो दिनै नोंथांमोना डिमाकुसियाव सफैनानै माबायदि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों बे 64थि बर' साहित्य सभायाव फैनानै गोजोननाय मोनदों सिगाङाव जों नुनो मोनदों भेलागुर